बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे गिख्रंथाव जाथाय, सासे दुथां सुबुङा बिसि आरो गथ'जों लोगोसे खनसेयैनो न'खरनि गासै 7 सुबुंफोरखौ सावथारबाय। बिसिजों लोगोसे गावनि 2 फिसाखौबो सावथारदों बे दुथां सुबुङा। बे जाथाया पान्जाबनि जलन्धराव सोमजिदों। समबारखालि हराव सोमजिदोंमोन बे दुखुनांथाव जाथाया। दुथां फिसाया गावनि बिसि, फिसाजों लोगोसे बिखुमजो बिहावखौबो पेट्रल लुनानै सावो। हरनि समाव गासैबो उन्दुनानै थानाय समावनो सोमजिहोयो बे गिख्रंथाव जाथायखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 2 बिसि फिसायनि गेजेराव थांनाय साननैसो सान सिगांनिफ्रायनो नांलायनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिसिया 2 गथ'खौ लोगोआव लाफानानै बिमानि न'आव दंहैयोमोन। समबारखालि हराव फिसाया बिसि आरो गथ'खौ लांगोन होननानै फैयो आरो हरसिम गासैबो थिगैनो दङमोन। नाथाय हर गेजेराव गासैबो उन्दुलांनाय समाव दुथां फिसाया गासै रुमाव पेट्रल लुनानै बाहेरनिफ्राय दरजाखौ बन्द' खालामनानै होयो आरो खिरखिजों अर लागायनानै बे जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे अर खामनायनि जाहोनाव न'खरनि गासैबो सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। उनाव जाथायथिलियाव पुलिसा सहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो आरो दुथां सुबुंखौ गोख्रोङै नागिरगासिनो दङ। दाहाराव लानाय रांखौ सुख'फिननो हायैनि जाहोनाव बाइकनि उनाव दौलेंजों खानानै सेंग्राखौ खमैबो 2 किल'मिटार जानथायसिम राजा लामायाव बोनानै लांबाय 2 काबुलिवालाया। बे जाथाया उरिष्यानि कटक सहराव सोमजिदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला कटक सहरनि सासे सेंग्राया सासे कबालि बादाम फानग्रानिफ्राय 1500 रां दाहाराव लादोंमोन। नाथाय दाहाराव लानाय रांखौ खनले बिफिननायाव गोबां रांखान्थिनि आंखालाव रांखौ सुख'फिननो हायाखैमोन, जायनि जाहोनाव 2 सुबुङा सेंग्राखौ मटरसाइकेलनि उनाव खानानै सहरनि सेन्टार सकनिफ्राय मिशन रडसिम बोनानै लाङो। बे जाथायनि भिडिअ'आ दासिम ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दङ। बेनि उनावनो पुलिसा जाथायखौ सोमजिहोनाय 2 काबुलि बादाम फानग्राफोरखौ एरेस्ट खालामो। आयेननि साजानिफ्राय रैखा मोननो थाखाय मोनसे सोमोनांथाव थांखि आखायाव लाबाय जिनाहारि खालामग्रा सासे दायनिगिरि दुथां फोरोंगिरिया। 4 बोसोर सिगां सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायाव दायनिगिरिया साजानिफ्राय रैखा मोननो थाखाय कफन गानफ्लानानै सितानि सायाव उन्दुनानै थैफ्लानानै थायो आरो बिफाया बिनि फट' खेबनानै फिसाज्लानि थैनायनि फोरमान महरै बिजिरसालियाव होयो। उनाव थैनायनि फोरमानलाइखौ नुना बिजिरसालिया केसखौ बन्द' खालामो। नाथाय भुगिनांनाय न'खरा जेब्ला जिला सुबुं रैखाथि अफिसारनि साखाथियाव फिन अजद होयो, अब्ला गासै जाथायानो सोराङाव फैयो। बेनि उनावनो पुलिसा फिन एरेस्ट खालामनो हायो नंखाय थैफ्लाना थानाय दायनिगिरि फोरोंगिरिखौ। बे समाव बिजिरसालिया 14 जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरदों फोरोंगिरिखौ। बे सोमोनांथाव जाथाया सोमजिदोंमोन बिहारनि भगलपुर जिल्लायाव। रिना बसुमतारिया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारना बहाबा खारखोमानानै दङ। हाबा जाखानाय आइजोनि खारनाया बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय इस्लाकाटा गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारिनि बिसि रिना बसुमतारिया बहाबा खारनानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिहा 7 थाखोआव फरायबाय थानाय सासे फिसाजोबो दङ। नाथाय बे आइजोआ गावनि फिसाय आरो गथ'खौ नागारनानै बहाबा खारबाय। न'खराव जेबो दावराव दावसि जायाखैमोनब्लाबो न'खरखौ गारनानै खारनायखौ फिसाय प्रदीप बसुमतारिया दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा गोमानाय आइजोखौ नुसनबायोब्ला 8105171106 एबा 9854184823 बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। सेन्देलनि माला गानहोजानाय इउपिपिएलनि लिडारखौ दोलोनिफ्राय एरख'बाय। पर्बतजरा इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि क'क्राझार जिल्ला काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बायनागुरि गामिनि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ गावनि न' खाथिनि सासे बुरि आइजोनिफ्राय मोनाबिलि समाव रां खावनो थांनाय समाव बुरिनि गोदनाखौ हमो। नाथाय न'नि मानसिफ्रा सिरि मोननानै दावराव जानायाव लक्ष्मीनाथ ब्रह्मआ जायगानिफ्राय खारखोमालाङो। नाथाय अखानायै गामिनि मानसिफोरजों हमनानै बुजायो आरो सेन्देलनि मालाबो गानहोजायो। बे जाथायनि सायाव मैया पर्बतजरा जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रसेन ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल खुंफुङो आरो समाज बेरेखा हाबा मावनायनि थाखाय लक्ष्मीनाथ ब्रह्मखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बोखारबाय होननानै फोरमायथियो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव एमपि नबकुमार सरनायानि बिबुंथि। फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिजाथि महरै गसंगोन। प्रमद बर'आ बिजेपि, इउपिपिएल आरो बिपिएफनि बिजाथि जागोन। नबकुमार सरनायानि हेंथायै प्रमद बर'आ बिजाथि महरै गसंगोन। बे समाव गावनि हेंथायै गसंनो हानाय बिजाथि गैया होननानैबो एमपि नबकुमार बिथाङा रोखा बुंथियो। कृष्ण बसुमतारिखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय 2 दायनिगिरिखौ चिरां पुलिसा हमबाय। चिरां जिल्लानि 30 नं राजा लामानि गारागाव मुंनि गामियाव थांनाय 14 अक्ट'बराव हरनि समाव सासे लाइमोन फरायसानि गोथै स' बोखांनो हादोंमोन। फरायसानि फोरमान बिलाइनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला पाठसालायाव थानाय आनन्दराम बर'आनि फरायसा आरो क'क्राझार सहरनि असिन बसुमतारिनि फिसाज्ला होननानै मिथिना मोननाय जादों। फरायसानि मुंखौ 24 बोसोर बैसोनि कृष्ण बसुमतारि होननानै मिथिनो हायो आरो जाथायखौ खौरां मोननानै गरुबाजा आउटपस्टनि पुलिस मावसुमाफोराबो जाथायथिलियाव नुजाथि होयो आरो गोथै सहखौ बोखांनानै लाबोदोंमोन।
बे जाथायनि सायावनो चिरां पुलिसा गोख्रों संदानगासिनो दङमोन। संदाननायनि गेजेरजों चिरां पुलिसा कृष्ण बसुमतारीखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हायो। बिसोर सानै दायनिगिरिखौ गुवाहाटीआव हमनो हायो। लोगोसेनो सानै दायनिगिरिनि मुंखौ 23 बोसोर बैसोनि जर्ज नार्जारी आरो 23 बोसोर बैसोनि राजीब बसुमतारी होननानै मिथिना मोन्दों। दा बिसोर सानैखौबो क'क्राझार जिल्लानिनो होननानै मिथिनो हायो। रायमना हाग्रामाखौ रायजो सरकारा माहारियारि पार्क महरै फोसावनायनि उनाव गोबां सिखारिफोरा सरकारनि सिगाङाव आखाइ दैखांदोंब्लाबो दासिमबो मैहुर खालामग्रा सिखारिफोरा मैहुर खालामनायखौ गाराखै। बेबायदिनो मैया फुंबिलियाव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों सोनाब ब्रेन्स हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 3 सिखारिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि जे जंफोर आरो मासे जिउ गैयै मै हमनो मोनो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै कुसुमबिलनि थागिबि जिबनटुडु गुनै सोरेन आरो बल्लामजोरा गामिनि थागिबि इथवा बेग होननानै सिनायथिनो हादों। मोनसे मिनिथावना जाथाय। बिमानि हेंथायै सासे 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आनो एजाहार होनो थाखाय पुलिस थानासिम सहैबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मध्य प्रदेश रायजोनि बुरहालपुर जिल्लानि दुधलै गामिनि गंसे पुलिस थानायाव सोमजिदों बे मिनिथावना जाथाया। बे गथ'नि भिडिअ'आ दासिम ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दङ। भिडिअ'आव नुनो मोन्दोंदि गथ'आ आइजो पुलिसनि सिगाङाव फोरमायदि बिमाया गावखौ चकलेट जानो होआ आरो गावनि चकलेटखौबो खावो होननानै बिमाखौ एरेस्ट खालामनानै जेलाव सोनो खावलायनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गथ'खौ बिमाया थुखैनानै होनायनि उनाव मोदोमखौ हुगारना होनायाव गथ'आ गाबनो हमो। बे समावनो बिमाया गथ'खौ अननानै खावलायाव खनसे सोबायो। बिनि उनावनो गथ'आ गाबै गाबै बिमानि हेंथायै एजाहार होनो थाखाय बिफाखौ ब्रा ब्रायै थानासिम लिंना लाना थाङो। उनाव गथ'खौ बिमाया अननानैसो बिब्दि खालामदों होनना आइजो पुलिसा बुजायनायाव गथ'आ बिफाजों न'सिम थांफिनो।